मोनसे जारिमिनारि हाबाफारि होननासो बुंगोन आं दिनै आरो बेखायनो जारिमिनारि जे जाय थावनियाव जोङो फ्राय 14 बोसोर माने हाबनानै बिदि मेल खालामनो मोनाखैमोन बे जायगायाव आरो बेनो जाबाय उदालगुरिनि बर'फोरनि मोनसे सम्पद हारिमु भवन। बे हारिमु भवना बर'फोरनिनो सम्पदखा। दा बेवहाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे उदालगुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थोंजों मदद दं। बिथांमोना दि मोनसे खन्थाइगिरि जथुम लाबाय बियो मोनसे मोजां मोनसे मोन्दांथि होननानै आं बुंगोन दिनै। आरो बेवहाय आं लोगो मोनदों जे जोंहा बे हाबाफारिनि गेजेरजोंनो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे खौरां लाइसि दोरबि बेखौबो बेखेवदों। बेरगाव TLCCनि मानिजाथाव मासिगिरि चेयारमेन श्री बिक्रम दैमारि बिथाङाबो बेवहाय फैदों। आरो बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहा बाहागो लादों आरो लोगोसे गोसो गुदुं खन्थाइगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादों। बे खन्थाइगिरिफ्रा खायसेया गोजाम आरो खायसेया एखेबारे गोदान। दा बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बे मेलखौ दैदेनदों जोंहा उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मिस्टार पतेन्द्र बसुमतारी बिथाङा। दा जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि हारिनि राव बा जोंनि थुनलाइ बे बिथिङाव जोंहा बयहाबो बिहोमा होनांगौ दङ आरो बे बिहोमाजोंनो जोंनि हारिया दिनै गोबां जौगादों। जिहेथु जों मोनसे खोथा बुंनो हायो जे थरथिं दैजोंसो सागर जायो। जोंनि बर'नि राव बर'नि थुनलाइ बर'नि माने गासै बिथिङा दिनै जि मोनसे जौगानाय लामायाव फैदों बयनिबो बिहोमा बहाय दङ। इभेन बे बिहोमाया नोंथांमोननिफ्रायबो बहाय दङ। नोंथांमोना दिनै खौरांगिरि हिसाबै जेरैबायदि खामानि मावदों थिग एखे रोखोमनि जोंनि माने खन्थाइगिरिफ्राबो जोंनि लिरगिरिफ्राबो बे खामानिखौ मावनांगोन। आरो लोगोसे मोनसे खोथाखौ जों बाख्नायनांगोन जे उदालगुरि हिसाबै जोङो माने बर' मैखोम जायगा थुनलाइ बिथिङाव बांद्राय गोजौ थाखोनि मासि जायगाखौ मोनाखैब्लाबो जोङो फैबाय थानाय जायफ्रानाखि गोसो गुदुं लिरगिरिफोर दङ बिथांमोना खन्थाइगिरियानो जाथों बा जोंहा थुनलाइ माने रायथाइगिरियानो जाथों बा फावथाइगिरियानो जाथों जों बिथांमोननो खाबु होनांगौ। बे खाबुखौ जोंनो होनांगोन। जोंहा जिल्ला थुनलाइ आफादा होनांगोन, जोंहा गुदि थुनलाइ आफादफ्रा होनांगोन। बे रोखोमनि बायदिसिना हाबाफारि बिथांमोना लानांगोन। आरो दिनैहाय बर' थुनलाइ आफादा जिहेथु 75 बोसोराव आगान होनो थांगासिनो दं। फैगोन 10 नभेम्बराव 75 बोसोर जाहैसिगोन। बेयो मोनसे जारिमिनारि सान जोंनि थाखाय। बेखायनो बेजों लाखिनानै जोंहा जिहेथु माने ग्ल'रियास 75 इयार्स जोङो 2026 नभेम्बरनिफ्राय 2027 नभेम्बरसिम बे हाबाफारिया थागोन। बेखायनो बे बोसोरसे हाबाफारि जों बायदिसिना हाबाफारि लानो हायो आरो आं दिनै खावलायगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ लानो हागोन।